से नं बतझ'र बियाबाव BPF नि गेदेर ब्लिचिं रेलि हाबाफारि। बोर बिनानै हानजा सुरनाय हाबाफारियाव गोबां रोजा रोजा BPF नि मददगिरिफोरा बाहागो लायो। बतझ'र जिल्ला BPF नि बानजायनायाव काजिगावनि गार'पार गेलेग्रा फोथाराव गोबां रोजा रोजा मददगिरिफोरनि हेफाजाबाव BPF नि बोर बिनानै हानजा सुरनाय हाबाफारि जायो। BPF दोलोनि ब्लिचिं रेलि हाबाफारियावनो लोब लोब रायजो राजाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गाहाय आलासि BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारिया हेलिकप्टारजों से नं बतझ'र बियाबाव फैनानै रायजो राजाफोरजों बाहागो लायो आरो से नं बतझ'र ST बियाबनि MCLA मनमोन ब्रह्म, लाइमोन BPF नि आफादगिरि रिन्जय बर', प्रहलाद ब्रह्म आरो BPF दोलोनि गोजौ थाखोनि गोबां दैदेनगिरिफोर आरो मददगिरिफोरा बाहागो लायो। से नं बतझ'र बियाबनि MCLA मनमोन ब्रह्मआ डिजिटेल बड' निउसनि गेजेरजों खौरां बिजोङाव फोरमायो दि रायजो राजा गंफ्रोमबो नखरनि मोनफ्रोमबो गामिनिफोरा BPF नि सायाव फोथायनाय दं। BPFआसो रैखाथि होनो हागोन। हाग्रामा महिलारिनि अनगायै BTC खौ रैखा होनो हाया। दिनैनि दिनाव BTCआ बेले बेजे जानानै दं। नाथाय बे बेले बेजे जानानै थानायखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआसो रैखा खालामनो हागोन होनना फोरमायो। बतझ'रा मोनसे डिस्ट्रिक्ट पलिटिकल डिस्ट्रिक्ट हिसाबै जों दिनै ब्लेसिं रेलि खालामदों बतझ'रायाव। मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मोनफ्रोमबो नखरनिफ्राय रायजोफोर ज'यैनो फैनानै हाग्रामा महिलारिखौ दिनै आशीर्बाद होफैदों। BPF खौ दिनै आशीर्बाद होफैदों। आगन्तुक फैगौ 2025नि सेप्तेम्बर दानाव जोंहा BTC रैखाथिनि जे बिसायख'थि जागोन बे बिसायख'थिखौ हाग्रामा महिलारिनि जरियते हाग्रामा महिलारिजोंनो BTC खौ रैखाथि खालामनो थाखाय बयबो हाग्रामा महिलारिनाव बोर सारस्रिफैदों दिनै। बतझ'रायाव दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो नखरनि रायजो राजा मोनफ्रोमबो नखरनि मोनफ्रोमबो गामिनि साफ्रोमबो नखरनि रायजो राजाफ्रा BPF नि सायाव फोथायनाय दङ। BPFआसो BTC खौ रैखाथि होनो हागोन। हाग्रामा महिलारिनि बादै BTC खौ रावबो रैखाथि होनो हाया। दिनैनि दिनाव बेले बेजे जानानै दङ BTCआ। नाथाय बे बेले बेजेखौ सुफुंसारनो रैखाथि होनो हाग्रामा महिलारि नांगोलानो बयनिबो गोसोआव दङ। गतिके बतझ'रायाव बयनिफ्रायबो सहाय सहजुगिता आरो आशीर्बाद मोननानै जों बांसिन भटआव जों देरहागोन। धन्यबाद बयबो जोंनि दिनैनि ब्लेसिं रेलिनि जरियते हाग्रामा महिलारि नांगोल पार्टी आरो बतझ'रायाव नांगोल पार्टीनि केन्डिडेट मनमोन बायद'खौ आशीर्बाद होफैनायनि थाखाय साफ्रोमबो सुबुं अनजिमाफोरखौ मोनफ्रोमबो नखरनि सुबुं अनजिमाफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों।